Hai लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो आङो बैग्रि आसार खालामनो लादों आरोना स' नायलांबाय थादो होनबा लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम बेखौनो मोजाङै फुगारनानै लागोन आरोना ओमफ्राय आङो बानलु गोरान लायनानै गैया जोंनिया मिन्थिया मा जादोंथाय ओंखायनो आङो बे बानलु गोरानखौ देनानै लानोसै आरोना थौसियाव मिक्सारावथ' होनो हाला आं बानलुखौ मिक्सारावसो होनो सानदोंमोन आरोना खिन्थु गैया लायनानै गैया दहायनिफ्रायनो ओरैबायदि गोबाव जाबाय 1 घन्टासोनि बारा जाबाय ओरैनोबाबो दिनैहाय लायनानै थाथेरखायाखै आरोना मा जादोंथाय मिन्थिया बुंनो हाया स' ओमफ्राय बानलुखौ देनानै लानोसै बैग्रिखौ जादोंमोन आरोना आं मोनसे जाबावमोन र' नै ओरैबायदि गोथाव जाबाय आरोना बैग्रिया आं बैग्रियाव जेबो होआ बानलु देनानै होगोन बेनिफ्राय आरो गुर होगोन आरोना गुरजोंहाय एवनानै दादा गुर होनानैहाय गुसु खालामनानै सोनानै दोनगोन आं ओमफ्राय भिनेगार एसे होगोन आरोना गाज्रि जायिनि थाखाय बानलु देनानै लागासै र' जालांबाय थादो होनबा लोगोफोर भिडिअखौहाय आङो बानलुखौ जल्दि देनानै लागोनसै बांद्राय गुन्द्रा जायाबाबो जायो आरोना आंनि थाखाय एसे बेगर थाबाबो जेबो नङा Jolly jolly dinner saya bantu aja kok mana sana. Ada kalau kan sana malu banyak. Jadi kan ada apa dia kan easy kan. Tahu sih nanti yang tes pada gangnya kan tahu kan. Tahu kan ada cari sih kan. Jadi begitu kan. Baru gur ini kan itu sama sih. Tapi sekarang mau selesai kan begitu sama sih nang. Apa nih bahan dia bagi lah. Gopar nih banlua sama sang gura जाबाय nih नुदोंना बे एसे बेगरा थाथोंसै आरोना नै थाबाय थाथोंसै गुरा जाजोबनाय नंला लोगोफोर नै सारायखौ जानना लाबाय आरोना लायनानै गैया ओरैबायदि खोमसि बुंनांला ओमफ्राय नै बैग्रिखौबो आङो इयाव बिदि लाबाय जमानो साफा खालामखाबाय आरोना आरामसे बेखौहाय फुगारनानै लाखाबाय आङोथ' सुना फोरानखादोंमोन होनबाबो हाद्रि हाला गफंगोन होननानै बेखौ फुगारनानै लाबावबाय ओमफ्रायो गुरखौबो नै बिदि हानानै लाखाबाय लोगोफोर थावा दुंबाय आरोना नै थावा दुंबाय बेनिफ्राय आङो बेखौबो होनोसै बेनिफ्राय गुरखौ होनानै आवलायनोसै आरोना माने दै होबा आसार नालाय गाज्रि जागोन आरोना बेनि थाखायनो आं थावजोंनो गुरजों बेबायदि बानायसै आरोना आं माबायाव नायदोंमोन इउटुबावहाय मारै बानायो होननानै बिदि नुदों आरोना ओमफ्राय आं बिदि सिस्टेमैनो बानायसै नै गुरा जा मोजां गलिजोब्बाय आरोना गैलिया नै गुरा गलिजोब्बाय गेसखौ एसे फिसा खालामनानै ओमफ्राय आं बैग्रिखौबो होखानोसै आरोना बेनिफ्राय लगायनानै लानोसै मोजाङैनो गुरासो खमद्राय जाखो ना माखोथाय जासिगोन आरोना आङो बांद्राय लाव लावबाबो मोजां मोना ओमफ्राय मस्लाखौबो होनोसै र' मस्लाखौ होनानै लानो देना लाखादों दहायनो मोजाङै नै मस्लाया संख्रि एसे होफिननांगोन आं दहाय संख्रि होखादोंमोन बे बानलु देनायावहाय बांद्राय गेब्लेद'यि ओमफ्राय भिनेगारखौहाय आङो दाहायसो होगोन दे दानो होथ'आ आङो आङो सिगांबो सेमोनबो आरोना
सेमोनबो बानायदोंमोन आङो आसारखौ खिन्थु बारा मोजां जायाखै आरोना आङो बांद्राय रोङाखै बानायनो आं जेबो इउटुबाव नायाखैमोन आरोना आं ओरैनो गुरजोंहाय बिदिनो बानायनानै दोनदोंमोन ओमफ्राय बांद्राय माने गोथाव मोनाखै आरोना आङो ओमफ्राय आंना बैग्रिया सिगांनिया एसे रानब्रेदोंमोनबो आरोना अभारद्राय रानदों दानिया थिग थाक जाबाय आरोना बारा रानासै संख्रि एसे होनानै मोजां लगायनानै लानि आङो संख्रि एसे होना लाबावनोसै र' संख्रिखौबो नै एसे होनानै लाबावबाय एबार मोजां लगायफिननोसै ओमफ्राय आं गेसखौहाय बांद्राय गिदिर खालामाखै आरो फिसा खालामनानै होदों नायनोसै माबायदि टेस्ट जायो ओमफ्राय आंना दिंग्रिनि बयामानो गैलाहाय मोनसेल'सै बेखौ आं ना गोरान सोनानै दोनबाय ओमफ्राय आं प्लास्टिकनि बयामाव सोनानै दोनसै भिनेगार होगोन नालाय आङो ओमफ्राय थाब थाब जानानै फोजोबगोन दा मार्चथ' एप्रिल मे जुन जुलाइ जिखुनु जाया सामार भेकेसनसिम थांबानो जाबाय आरोना बरिया जा मोजाङैनो नै आंना गुराहाय बांद्राय खमद्रायबो जायासै बांद्राय बुरजाद्रायबो जायासै ना ग्रोब जाबाय आरोना नै जासिगोनहाय बांद्राय बुरजा होबाबो मोजां मोना जानो गोदैद्राय जायो स' लोगोफोर आङो बेखौ बिदिनो दोनथ'नोसै एसे गुसु जाथोंसै बेनि उनाव दा भिनेगार लगायनानै सोसिगोन आरोना थाथ'थोंसै दसे बिदिनो लोगोफोर आङो गुसु जानो दोनबाय बेखौ गारबोबाय गाहायाव बोख्लायनानैहाय बेनिफ्राय आङो बयामखौ दहायसो सुदोंमोन मोजाङै रानजोबाखै बेखौ सि गोरानजों मोजाङै सुना लानोसै माबा फुगारनानै लानोसै सुना लानोसै स' आंनाव खासनि बयाम गैया बे प्लास्टिकनि बयामावनो सोना दोनसै आरो आं भिनेगार लायनि रुमावहाय खोमसि जाबायहाय लाइनबो गैया दिनैहायनो नैबे भिनेगारा आंना सिगांनो लाबोनानै दोनफैखानाय दंमोन आरोना मानो होनब्ला सिगाङावहाय आङो थाइजौनि आसार बानायदोंमोन आरोना सासे आब'जों आंजों बानायदोंमोन स' आंथ' इसिबां रोङा नालाय ओमफ्राय मोननै लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय मोनसेखौ होबाय माने थाइजौल' बानायाखैमोन जे दस्रा आसारबो बानायदोंमोन ओमफ्राय बेनि थाखायनो आरोना स' बेयो थाबाय आरोना एफा बुरजा नाङा होननानै एसेल' होगोन आङो सामसनै सामसथामल' होगोन बारा बुरजा होआ आरोना ओरैनो माने गाज्रि जायिनि थाखायल' एसे थान्दा जाग्रोथोंसै बेनिफ्राय बेखौ होनानै मोजाङै लगायनानै ओमफ्राय बयामाव सोनानै दोनसिगोन आरोना थ' नायलांबाय थादो होमबा आंनि ब्लगखौ एसे थान्दा जाथों र' आं बयाम फुगारहैगोननि नायनानै दासिमबो फैया नै ओमफ्राय आंनि भिनेगार होनोसै बेसेबांल' होगोन आं भिनेगारखौ खोस्लिसे बेखौ जाया जायाहाय बेखौहाय मा जाबा जागोन मा जानांगौ जाबा बे बैग्रिखौ जागोन आरो देना आसार जाबा दहायखौ मोजाङै लगायनानै लानि दुला दुलासो नुयो मबाइलानो लाइटानो मोजां ना स'नाय लगायखांबाय ओमफ्राय सोनानै दोनसै आरोना आखाइ सोनोसै दे हमथालाय स'नालि बयामखौ औ बिदि हमथा दे बिदि सोनोसै आरोना स'नालिसो हमथाग्राया बयाम हमथाग्राया सिथाबबाय बेयाव जाबा जागोन हो दानो जाथ'वा दे ओइ सिथाबबाय सिथाबथों दा होगोन दानो जानो लुबैथ'नाङा हो उनाव जागोन हो मोजां जागोन दे सानाव गोथाव जागोन र' नोंनि स्कुल खुलिबा जागोन अके आंनि स्कुलखौ होमबासो गोथाव जायो दा गोथाव जाया जानो इउ खामजोब्बाय जेबो नङा दे हमथानांला गिदिर जाखाबायना बेयाव सारायानो मावो नालाय एबारसो खामलाहाय गुसु जाबाय गुदुं नंलाना बेखायनो हमथानांगौ गोलैयो नालाय गिदिर देरखाबाय बरियासो नै सोना लाग्रोजोबसैहाय र' मावबाय थायो नै गोलैजोबसैसो अबेजों